हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदामदो आरो बुखुनखौबाय ओमफ्राय बार्थडे माबायाव दासो सफैदों दासो हाबनो नागिरदों माने आं हजोंहाय टाइम मोनासै नालाय दखानाव गय जानानै फैलायलायबाय सिआइटि खाथियावनो आरो बिसिना आं दासो हाबफैदों गेटआ नै जा साइस खालामलाय नङा नै बार्थडे रुम नै लोगोफ्रा ओरै फैलाय बार्थडे बयखौ खेबना आयं आयं ओरै जालाय गेलेनाया मोखां सोमथाबलायदों नै बेलाय नै लोगोफ्रा क्लास फ्रेन्डफोरखौ लिंहरजोबथारदों केक हानायाव फैनो मोनासै जोंहा फुङावनो हादों खोमा न'आनो नै बिमाया बेनो आयंसनाखौ लोगो मोनफैलायबाय जोंहा नै बार्थडे बया बोरै नायदो नायाबो ओइ मथु आजा ओइ ए आंबो संनायखौ खेबनांगौ नङा नोंसोरखौ संग्राया नै बाव जा साइज बानायखादों मालाय संग्राफ्रा लाजिलायबाय संग्राफोरखौ लाहैनाया मालाय जि साइज देलायबोयो नै लानो थिनो आंनो गावसोरखौ ब्लग बानायनांगौनो बार्थडे गार्लफ्रानो बिसोरसो जा मोजां देलायखायो सोरनि ए नायनां मोजां नुयोथ' माला नुलायलायो ना मानसिखौनो नै मालाय मबाइल दामि नालाय दामि मायबा केक जाखांबाय नै मालाय ओमफ्राय नैबे बार्थडे बयनि लोगोनि नैबे बार्थडे बयनि बिमाया माबायदि सेल्फि अस्टाद जागासिनो नै माहिनि मबाइल मालाय क्लिन नुलायलायो ओंखाम जानो जिरायबाय जोंनो आयु माथो मोननैखौबो नुफालायो लोंगोना लोङाथाय नै एसे ओंखामजों लानोसै हनै नाहर नै दैमुनि मबाइलाव दैमुनि मबाइलाव नायनो हनै फट' लानाय ओंखाम जानाय माने फट' लानायखाय आरोखि आयु बथलसो नांबावगौ जाहैदों नै बिस्रा दासो फैदों बिमा फिसा नैबे बिथांनि बिमाजै क्लास फ्रेन्ड ना बे माबाजों माइहौसो होनलाय नामखौनो बावो हिलिक ना इलिक ओंखाम जाग्रा बावनो आरो बावनो ज' होदों बांद्राय मानसि लिंहराखै नालाय बेखौ बेयावनो खालामबाय आरो ना दद' नाना अमा जायो अमा जायो बे मोजां खिथा नङाबा मोनजानाय नङा दद' गोदखा बे भिडिअ खालामबाथाय थानो नागिरा ओंखाम रानग्राया नै हा बिमाया नुवाखै रोगा खावगासिनो देलायनानै फैखाबाय नालाय मालाय सानद्रिलानि मबाइलजों ब्लग बानायबाय नै आसलफोर नै सानबाय साइज नुबाल' होनो मोनो आरोखि माबा गासिखौबो ओरै साइज नुजोबनांगौ मालाबा फ्लामबो नुयोना साइज नुवाबाथाय दाहोखा होनो मबाइलाव बयबोथ' ओंखामा बिदिसो लोगोफोरनो मा होनो बेखौ बिरियानि फ्राइड राइस आं जाबावामोन गाइखेर मोनामजानो गिनानै दिनैसो फार्स्ट टाइम जादों आं जाथ'लायबावानो बेहा दाउ अमा ना आइटेमा
रुनायखौ लाबो आङो दंखायो मालाय दिनै जि इन्टारेस्ट जाबाय जाखांबाय नै आखाइ सुबाय थांसै मायु थांथ'वा बोरै बिलुना माथा मा बिलुना बोरै गैला ओंखाम जाखांबाय थांसै बिसोर मिथिया बिसोर ओंखारबावाखै आं हारसिं फैग्रोबाय थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं जा हाखु दाखुबाबो ब्लग मोनसे खालामबाय जायखिजाया बे आगैनि फिसालानि माबाया माने नेरसोन थाथोंसो सानबाय आङो बाय बाय जायाबाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ दखानदार मानसि लोगोफोरनि दा आं दखानाव आरो डाइरेक्ट बेयाव लोगोफोरजों बार्थडे जाखांनानै माबासिन दखानाव दसे थाफैनो मोनबावबाय आरोखि ना एबार बोराय गैथ'वा दा बोराया माल लायदों एबार आरो न'आव थांबावनानै ओंखाम ओंख्रि संनानै आरो बोरायखौ लांफैबावगोन आं थाथासो बेमार खमाय खोमा ना बेमार जमायनाय जायोथाय दखान होबा मिथिला आं खिन्थु आं एसे बेमार बायदिसो मोनगासिनो दं बिराद खस्थ' मोननाय बायदि मोनो आरोखि ना एसे आजादि बेरायनो मानो बिराद गोसो जायो दखान होबा जाय दखानदारफोर जाय दखान होदों बिसोर मिथिखागोन दखान होनायाव माबायदि बेरायनो लुबैयो माबायदि रेस्ट लानो लुबैयो बिसोर मिथिजोबगोन आरोना